आमेरिकायाव खारबाय थानाय ट्रेनाव अर खामदों। ब्लाव ब्लाव ट्रेना जोंखांदों। लैथो गेजेरनि दालांआव जोंदों बे अरा। दावबायारिनि होंगो दोंगो गावनि जिउखौ रैखा खालामनो सोरबा गावखौ रैखा खालामनो दैयाव बाज्रुमदों। बे दुखुनांथाव जाथाया जादों आमेरिकानि बस्टन सोहोरनि साखाथि निस्टिन दालां बारनायाव जाथाया जायो। खौराङाव मोननाय बादिब्ला ट्रेननि गाहायनि बाहागोआ सिरियाव नांनायाव बे जाथाया जादों होनना मिथिदों। बे ट्रेनाव गासै 200 दावबायारि दंमोन। खाफाल मोजां खायसे सुबुंफोरा एसे रोखोमनि दुखु मोनदोंब्लाबो रावनिबो जिउ खहा जायासै। बडलेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे खौरां। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974 030 738।